Bulan hambai sing tini 24 nong Ramchandra Ghat Bidhan Sabha Kendra ni ngai goyamuni adi Sibles Committee ni ngai kaisa Melkai School ni simi Rodhampur thamani lama जों इटसलिं खारि तनुआ जों साइमानो थांनाय 25 बोसोर CPM सरकार खाइ दंपुरु अ लामा रखनो खाइ कालांमालिया आबुनि बागै जों IPFT BJP 2018 सरकार फाइमानि यागल जों ताबुक 2 बोसोर ओंखा 2 बोसोर ओंमानि लगे लगेनो जों ताबुक इटसलिं पिटसलिं ते कारेन्ट ते बस कारबार लक जों खारि तनु साइमानो जतो ताकुक ते बुक संनो जों CPM जे 25 बोसोर चालक तंफ्रु कुन मुसा खाइमलांलिया फियाबा जों IPFT BJP फायै 2 बोसोरनो जों गोबां मा सामुखलाय बुनुका अबन बागैनो बुलाना हामबाय मारो चिनि आमसनि जतो ताकुक ते बुक संनो परक बो दिवै गप्लाय खावै हवै अ जरानो जों ताबुक मानै दङ अ सुजुगनो जों तांग मान दं आपन बागै आमसनि ताकुक ते बुक संनो हामबाय मारो विधानसभानि MLA साबो चिनिया विधानसभानि MLA हंखाय चिनि सार प्रसन्त देब्रमा ताकुक नंखाय ताबुक BJP बाय IPFT जे सरकार फाइमानि जे आगिनि CPM सरकार तंफुरु जे सामु खाइमान बाय ताबुक नि जे सरकार सामु खाइमानि बाहाय मा दं फिलान हामबाय 25 बोसोर लाइ थांमानि बामफ्राम सरकारनि स्लाइ ताबुक BJP IPFT सरकारनि बिसिंथै के जों गाहाम नुनुगजागै दङ आसक 25 बोसोर दरिया म लामारक हारपेक जों हिमि मा दङ आंबो कायसा आमसाइनि बरगनो आसक बोसोर तै जों म लामानि बागै दाबि खालाय दं बा लामा खाम खालाय रेडिनि साननाय दङ हाइबनो खालाय रिजागिया ताबुक खालाय रिजांमानि बागै जोंबो ब्लेखे बोखा दंथका ताइ ब्लेखे IPFT BJP सरकारनो जों हामबाय मारियो बा चिनि एरियानि लोकाल जतनो खा दंथलाय दङ ताबुक आं कयनाय ओ एरियानि गोबां मा जागानो कारबाल ब्रिज लामा चिकुन चिकुन खालाय जायारावबो दङैखो आबरनो बुसकांगो खालाय रिनानै उंथुन आबनो आं सरकारनि थानि कय आसुकनो हामबाय म लामा बियां थांमानि म लामा हिंके मेलगातु रतनपुर थामानि लामा कलायो नरंनि विधानसभानि MLA साबो चिनि MLA हंखाय चिनि सार प्रसन्त देब्रमा जदि CPM 25 बोसोर जदि खाइ कलांमा तंहांखाय चिनि आमसायो ताबो उन्नति खामु ताबो डेभलपमेन्ट खामु बरक मुसा खाइ कलांयानि बागैनो चिनि आमसायो ताबुक बो लामा हारपेक हिमि मा दङ दैमा नंयांगै दङ कारेन्ट करिंगै दङ फियाबा IPFT BJP सरकार फाइमान यागल जों जतनो रेवै दङ आउन बागै जों IPFT BJP सरकारना बेलाय बेलाके हामबाय मारो तामनि बागै हिमले असुजुगनो जों रिमानि बागै नरंनि IPFT BJP सरकार भजरति काम आगुगै दं जों नासिक नायखांखायथ CPM नि जराव नासिक नायखांखायथ बरकनि जे सामुङो आंले मुंसा फानसि नुगिया फियाबा ताबुक BJP बा IPFT फाइमान यागल चिनि सामुं बेलाय न काहाम ते सलिवि दङ ते खाइबो थांनायनि जों आसा खाइ दं दा ताकुकनि मुंखै तामुखा आंनि बुंखायथ अमित देब्रमा ताकुक नों तामखाय आं क्रकचाव आमसाइनि IPFT नि सापर्टार